खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ दिनैनि बे गोदान ब्लग भिडिअआव बरायबाय स' दिनैनि बे ब्लगा जागोन फैनो गोनां गुगल बाबानि ब्रैथि खोन्दो बियो बावैनो आपल'ड जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन स' नैबे समाव आंजों दङ बिथांमोना फारियै गुगल बाबायाव एक्टिं खालामबोनाय बिथांमोना दङ स' बिथांमोनजों आं सिनायथि होगोन लोगोसे बिथांमोननिफ्राय मिथिगोन बे गुगल बाबा ब्रैथि खोन्दोआव बिथांमोना मा गोदान मेसेजखौ होदों स' फारियै बिथांमोना गुगल बाबायाव दंजोबो स' गावबा गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय बिथाङा मा एक्टिंआव दंमोनलाय नोंथाङा आंनिया ना आंखौ ओरैनो माबाया गुगल बाबायाव राखाव होननानै मिथिगो राखाव ओमफ्राय नैबे जाहैबाय फंबाया गुगल बाबानि मेन एक्टरा लोगोसे बे जाहैबाय बावसियानि एक्टिं लादों बेनिखायनो बेखौ बावसिया होदों स' नोंथांमोनखौ दिनै मोनसे सोंनो नागिरदों आं बे ब्लग भिडिअनि जोहै नोंथांमोना गुगल बाबानि ब्रैथि खोन्दोखौ माब्ला आपल'ड होनो थांगासिनो दं जोंथ' बेखौ दिनैनो होनो गोनांमोन खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय जों होनो हानाय नंला दा मुखुब नाजाबाय दं जोङो गाबोन नाजाथारनोसै गाबोन हगारथारनोसै बेसेबांसो जौखोन्दो जाफुंखो खामानिया 100% जानाय बायदियानो फाइनालल' खालामाखै एसे नांगौ ओरैनो माखासे खामानि फिसा ओरैनो स' नोंथांनिफ्राय आं सोंनो नागिरदों नोंथाङा बेवहाय गोदानै मा होनो नागिरदों गोदानै माबा होनो गोनांथ' इदिहाय गैया गैनायालाय अब्लाबो बेवहाय मा जों सोलोंनो मोनगोन थांनाय गुगल बाबा थामथि खोन्दोहालागै नोंथांनि माखासे एक्टिंखौ जों नुदों बेवहाय नोंथाङा माने बानखांस'हायै ताबिज गोदोनायाव लानायखौ जों नुनो मोनदों स' बे खेबाव मा गोदान दङ नोंथांनि एक्टिंआव आंनि एबार नै फराव माने एसे हनेक सानबाय थायोमोन आरो आङो बिदिनो सोरबा माबाफोर खालामफैबाय खोमा सोरबा ओरैनो सोरबा दायना अजाफोरा हमबाय खोमा बेफोरबायदि हनेक सानबाय थायो आङो बिदिनो एबार माबायाव दङ एबार जोंहानि न' सेरावनो सासे बोराय खामानि मावबाय थानाय बेखौनो मुलि फबदो नामा होननानै रायलायनाय बा माबानाय स' बेयो जोंनि नैबे बर' समाजाव गोबां गामिफ्राव खोमसि फोथायनाया दासान्दिबो दङ स' नोंथांमोननि जा नाजानाय बे थारैनो बाख्नायथाव मानो होनब्ला जाय बुस्थुखौ नोंथांमोना दा गुगल बाबा सेथि नैथि खोन्दो बा थामथियाव नुनो मोन्दों बे थारैनो मोनसे नोंथांमोननि मेसेज स' बेयो जाफुंसारथों लोगोसे आरोबाव नैबे समाव गुगल बाबा मेन एक्टर बेवहाय नोंथाङा मा गोदान एक्टिं मोन्दों गोदाना जोंना बे फैला सारखौ लोगो हमनाय ओमफ्राय इलेक्सन गेलेनो सारखौ जों एसे जर खालामोन आरो फैसा होनानैबाबो जुदि जोङो फिल्माव हाबनो नाजागोन जेनेबा सोरबा मानसिफ्रा गाव एक्टिं रोंबाबो रोङाबाबो जायखियानो जाया फैसा होनानैबाबो हाबगोन ओरैयाव दंना सोरबा एक्टिंआल' फिसा मोनथोंसै ओरै रखम दाखुआवबाबो मोनथोंसै होननानै बुङो ना मानसिफोरा बेखौनो लानानै जों एसे बानायदों आरो इलेक्सनखौ लानानैबो एसे बानायनाय जाबाय दा नै इलेक्सन मोनफैबाय दं नालाय माने बिटिसिनि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं बेवहायबो नोंथांमोना मेसेज होदों स' बेवहाय गोदान मोखां हिसाबै फैलासारा फैगासिनो दं फैलासार फैगोन अके गोजोननाय थाबाय स' फंबाय लैथोमा बिथाङा बावसिया नोंथाङा मा गोदान आखु लादों बेवहाय आंथ' बेवहाय लानाय जादों माने गोदोनि फ्लेशबेकखौसो खिन्थिनाय जादों बेवहाय माने आंनि हिन्जावखौदि आं माबोरै मोनबोखो बेखौ खिन्थिनाय जादों थारमाने सेथि नैथि थामथि खोन्दोआव जाय बुस्थुखौ नोंथाङा अलरेडि मावलांबाय बेखौ माने रिपिट माने आंनियाव माने आंनि न'आव थारमाने सासे मानसि फैगोन आरो बे गोरान होननाया फैगोन आंनियाव माने बाइक बिनो फैगोन बेयावनो थारमाने आंखौ सोंनाय जागोन फ्लेशबेकखौ माने बाजैखौ माबोरै मोनबोनाय गावदांदां रोंगोन बेनि थाखाय आं बेखौ खोन्थालांनाय जायो माने आंनि हिन्जावखौ आङो अजन हिसाबैसो सुनानै लाबोनाय जादों बेखौ नुनो मोनगोन माने अजन सुनानै लाबोनाय जादों माने अके स' नोंथां मोनखौ फारियै नैबे समाव महिलारि वाइड एंगल चेनेलनि जोहै नोंथांमोना गुगल बाबा ब्रैथि खोन्दोनि गेजेरजों नोंथांमोननि जा इउटुब चेनेल बेखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनाय थाबाय थेंक इउ गासै नायगिरि बिथांमोन बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा आरो सर्ट भिडिअ नायनानै मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोननिसिम जोंनि खावलायनाया मोनसेल' जे जोंनि बे गुगल बाबाखौ नोंथांमोना नाय आरो साबस्क्राइब खालाम हायोबा लोगोफोरनो गोबां शेयार खालाम बेखिनियानो जोंनि खावलायनाया अके बिथांमोनखौ बिथांमोननि चेनेलखौ हेफाजाब हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ शेयार खालाम लाइक खालाम अब्लासो बिथांमोना फैबाय थानाय समाव माखासे गुगल बाबानि सिरिजफोरखौ बिथांमोननि गाजोला फिल्म प्रडाक्सननिफ्राय नुनो मोनगोन स' नोंथांमोना दिनै बे ब्लग भिडिअनि जोहै नोंथांमोननि जा खावलायनाय बेखौ साफ्रोमबो महिलारि वाइड एंगल चेनेलनि जा नायगिरि साबस्क्राइबार
नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायबाय लोगोसे दिनैनि बे ब्लग भिडिअ फैनायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावबाय लोगोसे नोंथांमोननि गुगोल बाबानि ब्रैथि खोन्दोखौ थाबैनो महिलारि वाइड एंगल चेनेलनि जोहै कमिउनिटि टेबाव डेसक्रिपसनाव लिंकफोरखौ होनाय जागोन नोंथांमोना थांनानै चेनेलखौ नाय लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम स' गोजोन्थों नोंथांमोननिसिम थेंक इउ बयनिसिमबो गोजोननाय थाबाय